हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो लोगोफोर ओमफ्राय जों दिनै नै बेरायनो फैदों दुब्लिथिंजाय खोथिया थिलिथिंजाय खोथिया नायनो फैदों नै बामबुलामोननि खोथिया बियो बै नै बामबुलामोननि माइया मालाय हानो जाबाय मालाय मा माइ होनोथाय बेखौ मा बरा माइ ना मा बुङो इदि आरोना गाइसमोन जों ओमफ्राय दा बेरायनो थांसै जोंथिंजाय ग्रासलेण्ड होननाय जायगा मोनसे गोथां गोथां सोमखोर सोमखोर नायनो समायना ओंखारदों बेखौनो दसे नायनो थांसै गाइसमोन नैया जोंहा बिनानावफ्रा हनै बायदि सासे नैया फिसाजोआ बिनिफ्राय बामबुलाया ब्लग खालामगासिनो नै जोंना बिनानावा जिरिनाया हनै बामबुलामोननि खोथिया मालाय नै गाइसमोन हाब्रु बारिथार लामायाबो नै बारनोनो हाया थ'द' बारदो जिंजा आयौ गोलैगोन बोरै बारगोन ओइ बेरायाव हमथा हमथा थां ओरै थांफैलाय ओरै गोलैगोन ओइथिं मोजां गोलैगोन लासै लासै थां दे हाब्रुआव गोलैगोन बेरायाव हमथा नायनाङा इथिं थांदो लेथ्राथार जायगाया मोजां थां हाबनांगोन गोबाव सम जाबायमोन गाइसमोन आं ब्लग लाबोयैया नोंथांमोना थेवब्लाबो आंनि ब्लगखौ नायलांदो ने गाइसमोन नायलांबाय थादो गिति मा सालाय देखायदो बेलाय बहा थांलाय गितिका बामबुला अबाव थांनो नै मालाय गाइसमोन बामबुलानि माइया जि समायना मालाय बामबुलामोननि माइयानो हासिगोन मालाय नै खोथियाबो बिथिजाय नै गथ'फोरा दलङाव गेलेगासिनो ग्रासलेण्ड नायना फैबाय नै सनजिबा स' गाइसमोन जोंनि ग्रासलेण्डखौ नै सफैहांबाय गाइसमोन नायलांबाय थादो बामबुलामोना हनै थांगासिनो नै रोमै बिथिंजाय मानसिफोर फैसोयो गाइसमोन बिथिंजाय मोसौ दंसै नै हनै सान गोरलै हाबहांबाय हनै जि मोजां नाङोना गाइसमोन बेहाय बेरायनो फैनो गोसोखौ स्रां नाङो गोसोफोराव माबा मोनसे दुखु जादोंब्ला बेयाव फैबाथाय एकदमबारे गोजोननाय नाङो आरो गोसोफोरखौनो स्रां नाङो आरोना गाइसमोन नै बामबुलामोना थांगासिनो बामबुला मा खालामदों आबा सना थ'द' ओइ बामबुलाया माला दै गारनो खारबाय हनै खारलांगासिनो हाग्राबारियाव रोङा दे मोसा करियाननि खानायखौ हाखोलायनाय जों दे लाजिबाय देलै ओमफ्राय थ'वाय नै आदा पिजय मोनजों थ'दो हनै Guysman, Grasleण्डआव लोगोफोरा हनै मालाय बामबुला गाइसमोन नै जिरायनानै जागासिनो नोंखौ नुदों दे बामबुला इसिबां माबा खिथिनाङा नोङो नोंखौथ' नुखायो मानो नुवा जानो नै हनै बामबुलाया केमेराखौ अबेयाव दोननानै नै सेन्देलाव देलाय सेन्देलाव दोननानै माबा खालामदों ब्लग भिडिअ खालामदों हनै बामबुलाया जि जासुलाखा मेथाइ थगायना जाग्राया गाइसमोन दै दैमानिखौ लोंनो थांदों आरो बैलाय दैमाया दंखायोना दैया हनै
น้ำมันเด้อเด้บามบุลาเพียงสงขี้ไหล ไม่ต้องมันเรื่องไม่ใช่ก็น้ำ เด้กิจกรรมสรุปน้ำบามบุลาเลยอันนี้มีแต่แค่เจียวเชื่อเลยจ้านี่นะมูเด้ที่อื่น ก็เปิดไม่ใช่น้ำมันดันนี่ว่า อันนี้มีเชื่อเลยบุรุษอันนี้มีเชื่อเลยมาที่เชฟตัดท่าเสือไก่เมื่อเนยยังอับจันเซยบามบุลามันจะมีที่ có phải mới không bằng cái rồi 아 그럼 뭐 좀 느려요. 너무 다르지. bây giờ vấn đề là mà nè gấu có mới rằng bằng cái nó hạt tí nhau này 농아 hạt tí nhau thằng này mà nè mực khá bao bữa rồi sinh ra là mực khá bao đi nửa đường lâu mới chỉ là phát ra cái là 너 lại 너 만타야 할 시간 칠라인 벌레. gấu mới rằng bằng cái gấu mới rằng bằng cái 빰불라. cắm răng hả 자양 찍고 있어. ăn mất lắc 랑 반응 갖고 그냥. ăn mất lắc ăn cho con này chả ăn hơi là Ní là dần bây giờ giặc nó cái sự này đi. Nó sang bài hơ. nhưng mà căng mà lôi chân lại Ui này. Là được. Lúc anh cái gì hơ. đây bị gì Sao biết này rồi? 상시 오마 비도 전 지금 생각해 해. 이방 불라. nhưng không bảo muốn thằng 아니 lôi chứ. 가본 산 시대 감 타. 지러 왕아. 가보로 비버 가산 데가. đừng mua thay gần 하겠나? thằng gần không nhiều mà mày bảo là Không biết cái này đi. lu kai sum nagar na dia hor ka hoài ta năng 누가 요즘 말하는 왜 지금 그래?มีเทคนิคที่เราไปเป็นเก็บเราบามบุแลชาลัวอังใบนาลาบันชินได้ไม่ใช่หรอสิเราใบนาลาบุไปเขานี่กุลาบันอังคลาบัจจา cái thời gian bài đi thằng bán cơ ไปดีเมียต้องใครเออ khai sức mà đang cam nó phải ดีเมียจีมาจังมาบัดชิงยามาบุ้งกันกงกระหัสกงกระสัญญา không có cột đèn nó này nè สัญญากงกระพระหัสนาหัวเราบิดลังเกอปั๊มบุลา mày ơi gần đây này cái bao cái đâu kìa mau ăn bột cả ăn ngon tak ada somat kan lebar keluar Takang baik kaya. Takang baca. này là gốc vàng này pizza giờ bia anh jitik pizza anh ta sao lại vậy này bà đi gang bay nữa đã từng đi còn là bà khơi đã bố ham mình đừng đi không đi gang bay mày thấy giá bay thích sai em phải đi làm bữa giờ mà thằng này thằng đĩa Ma tu tha kai. Mana? đi làm bữa giờ nó không kelas sebelah dan ya makanya saya baru kamu news reporter kamu Ma news reporter lah ke. Saya makan segitika. Mana? oh Letra jagon goslaya mazam tha mana di. Organ saya maya organ deh. Mana organ? Deh sana be gele deh kabadi gele deh. hả sao vậy Hom thada. mà sao này mà sao vậy Serna दैमाखौ एसे देखायहैनो जोंनि पुथिमारि दैमाखौ गाइसमोन हनै बिसोरो जिरायना दङ बेहाय आं दैमा देखायनो थांदे नोंसोरनो गाइसमोन नायलांबाय थानो नोंसोरो मान दैसाखौ नायदो जोंनिया दैमासो होनना बुङो सोरबाफोरा दैसा बुङो नामा मिथिलिया आरो दैमाबो बुङो दैसाबो बुङो जोंनि सुक्लाय दैमा बैया नायलाय बिजि समायनाखा गाइसमोन हाथर होनो नंगौना नङालै जि ना मोनखायोलै गाइसमोन बेहाय ना साबाथाय
दै लेथ्राबाबो हाबगोन आरो आंहा दैयाव हाबनोसै दे आङो जेरिना दै हाब जि समायना गाइसमोन नै दैमाया दुगैयालै दुगैया आङो नुदों होन गाइसमोन दैमाखौ मोजां नुदों होन दैमाखौ नायहर दे थ' गाइसमोन दायो जों थांनो ओंखारलांसै बामबुला मोना हनै जिरायगासिनो ओमफ्राय बिसोरो नायलाय माबायदि एदावलायबाय थायो बिसोर सानैबो नायलाय सानैबो नायलाय मारै गाबलायो नायलाय हनै एदावलायबाय थायो नायलाय मानो गाबखो आइ बामबुला सिखारदो होनदों दे थांसै थाङाबा मोनाबाय हनै आंहा ओंखाम ओंख्रि संनांगौ मोनाबाय थांसै फैदो दा थांनायावनो हनै साना हाबलायलांगोन दा खोमसि जागोन आं बिदिबा गिलायलाङोहाय बिदि एकदमबारे बिदि लांदां जायगायाव सेल फैयोना ओंखायनो गिलायलाङो आं फैदो थांसै मोजां मोनो थं आरो मोजां मोनाबा मोजां मोनो हनै मालाय बामबुलाया नै हेलौ लोगोफोर सोरबा गाइसमोन सिख्लाफोर दङब्ला आंनि चेनेलखौ सोरबा सिख्लाफोरा नायदोंबा बामबुलाखौ मोजां मोनबा खोन्थाहरखादे नाय जि हेन्डसामखार डेन्जार सेक्सि बामबुलाया बामबुलाया सेक्सि बय नाय हट बय लाजिबाय लोगोफोर नुजानो हाला मा नुजानो हाया नै बामबुलाया आमा सना गाइसमोन खोमसिबाय नै मोसौ लांलायलायबाय हनै स' गाइसमोन जों दायो न'आव थांसै मोनाबाय मोसौ खानाय टाइम जाबाय ओमफ्राय गथ'फ्राथ' फरायनांगौ नालाय ओंखायनो जोङो न'आव थांनो फैबाय आरो ना गाइसमोन ओमफ्राय गोबां इन्टारेस्टिं खालामबाय ओमफ्राय जोंनि भिडिअ खालामनायाव माबाफोर बुंफ्लांदोंब्ला अननानै गाज्रि बुंफ्लांदोंबा निमाहा दे गाइसमोन अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां गाइसमोन आंबो नोंथांमोनखौ खालामगोन आरो ना गाइसमोन बर'जों बर' सापर्ट खालामलायगोन आरो ना गाइसमोन नै बामबुलाया फैगासिनो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै गाइसमोन बाय बाय